इस माबाया माब्रैया खुलुमलायबाय रायजोफोर बेरेफुंजानि जाब्रबलायबाय आरोखि आरो आं दिनै इउटुबाव ब्लग बानायगोन रायजोफोर र' लेन्सखौ हगारनां जाबाय ओरै दङ जोंना हाबा जानाय बोराय माखासे जातनि मानसि बेलाय हिनजावनि सनमानखौबो बुजिनो रोङै साला लंखट हाय नलाय मानसि जाग्रा नुखाय फाग्लाखौ टेनायाव आरो जायनि थाखायसो गोदान जाब्रबनाय आं बुङालै नायोल'सो आं नायग्रा हाजिरा होलायबाय नै रायजोफोर नांगौबा कन्टेक्ट खालायबानो जाबाय फन दंना गैया मिथिया फन नाम्बारखौ 009-002-52 मा खिथु आरो बैथिंजाय सासे दं आं देखायनो नाजानि र' नोंथांमोननो आं दा एमाजन जंगलजों ओरैजाय हाबसनब्रब फैलाबायदों आरोखि मा मावदों देखायनो आं हारियालि थांगासिनो दं आङो दा ओइ मा मावदों जानोलै आंबो मा मावदोंथाय मा हालालाबायदं होनबा ना बैसागुनि एसे फोसाबनो सानदों आरोखि बारिखौ ओरैजाय एकदम लोंलाबायनानै जाहाथे बेरायाव होलिनबा बाया बेराया होनदों बिदिबायदि आरोखि र' आरो बिसोर फाग्ला सानैखौ देखायलायसैलाय बोरायफोरखौ बिराद गोबावनि उनाव दिनैसो इउटुबाव भिडिअ आपल'ड होनोसै आं रायजोफोर रायज्लायनायफोरा बारा थिग जायाबो जानो हागौ माबा नांथा जादों खोमा बेफोरखौ ज्राब दोननानै भिडिअखौ लाइक खालाय आरो सोरबा दोसोनो लेंहर नै एक्सपार्ट जादों भिडिअ एकदम एक्सपार्ट ना टेक्सपार्ट साइडआव थानानै माथो साइलागाम डाइलग होगासिनो दं मालिक ना नायदों एसे मालिक बाउन्डारिनि मालिक बेनि मालिकआ नोंसोर खामानि मावग्रा मालिक जाहैदों नै रायजोफोर मालिकनि सेहेरा मालिकआ बे फैसाया आंनिफ्राय थांगोन मोजाङै बेरा दुमो बिसोरो आधा बिगा बारना होग्रा मानसिजों बारायग्रासो नोंसोरो नै बेखौ बारायदोंसो खोमा दै मोजां नायनांगोन रायजो नै एसे बारायदों बायदि मोनदां दहाय बेसेमोन खोमा बेसेबां थांबाय नै बिसोरखौ होनाय माने केस गेलेनांगोनसो खोमालै सिमेन्ट बेसेमोनथ' आरो आगोलनि खुन्थियानो बेसेमोन नै बे मोनफैबाय बिराद आरां जारां गोजाखा तामुल लाखसे मा जाखो बेलाय दानला गैया आंना भिडिअ खनसे 3 मिनिट जाबानो जायो नायलांबायल'था नै दिनै सान्दुं दुंदों नो एडिट नो काटिं अनलि सल Oh my god, English! सान्दुङा दुंदों दिनै नै बिदि जादोंमोन आरोखि मैया दाखालि बेफोरो सब बोथोरनि माबा नांला बंसा ओजाय आंना न'आ इस होनदो न'आ ओरैजाय ओमफ्राय बेराया ओरैजाय बाउन्डारिया ओरैजाय गयनि बाउन्डारि बे लामा बागाने बागान तामुलि बागान सोरबा लायोबा लाबावनो सासे नै ओरैजाय नांबावगौ जाहैदों सासे का बलेस होनदो नेबु बागान तामुल बागान नेबु बागान बागाने बागान কি লাগে এন্ডে লাগে তামুল জান না বিজি জানে আর রসগোল্লা জান না মিষ্টি জানে Hey! मा हेमट देखायनो फैदोंलाय बेवलाय मावदोसोलै सासेया जोंसि हरबाय जोबथ'बाय रायजोफोर बांद्राय गोबाव टाइम लस बानायना लाब गैयालै बेकार मानसिफोरजों खामानि मावनायफोराव दा मालिकफोरा बेफोरखौनो रागा जोंलायगोन जाथ'बाय हामबायसै फिसाफोर